हेलो गाइस गिबियावनो आंनि इउटिउब चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय दिनै गोदान भिडिअजों लोगोसे गासैखौबो आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय आरोना लोगोफोर स' दिनै ओरैनो बरिं नांनायखाय आदा मोनदो माने मा होनो बेरायनो थांनो मायदो आरोना बेयावनो थांगोन आरोना काराव थांगोन आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो जोबजासे स्किप खालामालासिनो नोंथांमोना जाहाथे नायबाय थायो आरोना स' बाय जोंनि गामिनि भिउफोर आरोना बेफोरो जोंनि गामिनि लामा इयो जोंनि गामिनि माने जोंनि न'नि लांगोनानिसो लामा आरोना बेफोरो अखा बोथोर आरो मा खालामबाय थानो आरामोन्दो ओरैनो मा होनो बरिं नांनायखाय थांबाय आरो बेरायनो स' नोंथांमोनाबो लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय कपिराइट नांगोन गानफोराव जेबो नङा कपिराइट नांबाबो बेखौथ' नुखाबायनो आगोलावनो लोगोफोरा स' थेवबो माने कारदो नुवाखै नालाय स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय अ माय गड ताबाम मजा नांखादो खिन्थु माने दुखु टेनसन गासैखौबो बावगारजोब्बाय आरोना आङो स' नोंथांमोना माबादि नांदों कमेन्टआव हरबानो जाबाय आरोना लोगोफोर बिथिं दङ आदा गान्दाम बे गान्दामगोन आरोना बे अ माय गड हेपि पुरा अ सेट माने फिलिंसानो पुरा आलादा आरोना बेलेग मजायानो बेलेग नांखायो आरोना सारि साखायाव माने ओरैबायदि मा बुंदों गाना मा जाखो गानफोरा फैसालि आइयाव मा सोर फैदो टेल डिप जागोन अ इयाव अके इयाव टेल डिप जागोन आरोना गोदान टेल डिप खुलिगोन इयाव बेनिखायनो दा मानसिफोर फैदो आरोना इयाव कारफोर लाबोदो जोंनि बेसा एरा नैला थ' दा जोङो थाव सोनो मायदो आरोना गारियाव बाहायसो सोनानै लांनो आरोना 500-600नि सोनानै लांनि आरो ओमफ्राय राइड खालामनोसै आरो कारदो नङा होमबा लोगोफोर स' नोंथांमोना नायलांबाय थादो दा थाव सोनाया जाबाय दा थांलायनोसै आरो नोंथांमोनखौ भिउफोरखौ खिथिबाय थानोसै दिनै काराव जनानै आरोना दिनैनि भिडिअ अनलि फर कारदोनो जागोन आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंनि भेरगाव बेफोरो भेरगाव गोलैयो आरोना बेफोरो गासैबो भेरगाव दा जों न'आव थांबाय थादों लोगोफोर खोमसिबो जालायलांबाय आरोना मोजांबो नुनाय नङा रेसन दा केमेरायाव आरोना खोमसि जाबायना लोगोफोर स' थेवबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर